बे समाव बोथोरनि मोनसे गोनां रादाब फोसावनो सिगांदों। बोथोरा गुसुनिफ्राय गुसु जाबोनो हमबाय। बेबादि समनि गेजेरावनो गुसु बोथोरनि गेजेरावनो बोथोरा गुबुन-गुबुन महरबो लानो हागौ। नंगौ, गुसु बोथोरजों लोगोसे दाब-दाब ओनसोलफोराव बोथोरा गुबुन-गुबुन महरबो लादों। अखा आरो बारहुंखाजों लोगोसे सारअन्थाइ फैगोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। गोजां बोथोरनि गेजेरावनो बोथोरा गुबुन महरबो लानो हागौ आरो नोगोरारिफोरखौ सांग्राङै थानो खावलायदों बोथोर बिगियान बिफाना। मख'नो गोनांदि बेबादि समनि गेजेरावनो जराबादाव हरखाब दैबाना। गोबां अखा हानायनि जाहोनाव 37 नं माहारियारि राजा लामाया दैजों लोमसावदों होननानै सुलुङा फोरमायदों। बेनि अनगायैबो थांनाय हराव रायजोनि दाब-दाब जायगाफोराव अखा हानायनि रादाबखौबो मोननाय जादों। भारतनि दाब-दाब रायजोफोराव बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ होननानै बोथोर बिगियान बिफाना सांग्रांथि होदों। गोबां अखा, बारहुंखा आरो सारअन्थाइ फैगोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। बे साननैसोनि गेजेरावनो बोथोरा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन महर लानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना सांग्रां जानानै थानाया गोनां।